blok football benda kalam. Oke, kam dam. Dam kan dah nih, bana lah kada. Dam korpa rau terisi sun. Mana hamam nara jebor. Mana. Weh, unting thula gufung sebenarnya nih. Gusto bira. Jaga hompa, hai jaga hompa. Gurlep. Gua beli apa kalian mana pak? Am nomor ya? Phum apa aja? Bicara sponsor kira mau top protest nih pak ada, MP nih pak, bisa kemana nih pak ada? Dam apa? Mana tuh? Dam deh. Oi, ada gutom berile. Daya jeng bisa nonton, ada gutom nonton. Bicara mas, ahe malang he. Bisa kini mungkin ada gutom lana. Bisa. Hai bagurumba. Hare ziri, samo singiri, sonane zinjiri, hai zinjiri. Dayo nैबे फंबाय लाना थांसिगोन बिसानाव बैसागो मागिगोन बा थुला गुफुर बुन्थि र' थुला गुफुर दोङो बे गथ'आ बेनो थुला गुफुर र' उनथिं थुला गुफुर जोबदो नायनाय दुस्त बिराद दुस्त दैमालु फालतु नोंजानि केमेरा नुदों नुदों खिन्थु रेकर्डिं जाबाय रलै सेसलै थुला गुफुर जोब्बाय जोंनि गामिनि जोंनिनो लोगो सासे बिथांखौ जों एसे नायलांनि बिथाङा एसे गोबाव साननिफ्रायनो बेरामजों भुगिनांनानै दङ आयं फैलायबाय बैसागो मागिनो सोमखोर हेपि बैसागो दे
थांना मबाइलाव बाय बेरायदो दे सोबानो एसे नै बाजै जिसिं सिङाव मा नायगिरदों नोङो माइब्रानि रोसिखौ थाब लाबो ओइ बाजै थाब लाबोदो जौ रोसिया खाम दामग्राया सासे जज्लायनांगौ जाबाय सियाराव बारायाखैलै बाबु नों दासो 18 बोसोर माइ गसंनानै दामनांगौ दैमालाव ढोल दामदो खेला बे सिगांनि फायनायफ्रा बिराद दुस्त गोजा सब हाथुला बिर होजोबदो ओइ नाय लोगोफोरखौ दुब्लिथि थेनहर जोब्बाय साला ओइ मा दाउ जाना बिरलांगोन आं stop kei gilas lengke bi khota khossa kei gilas lengke बैसागोनि र kei gilas lengke ओइ गारि बेदो ए माइ पेथिबाय बैसागो बोथोरनि kei gilas जाखो बुं बैसागो बोथोराव इसेब्लाबो जौ लोंनांगौ ओइ हामा मोनाखै kei gilas जाखो बिदिसो सोंदो गिलासनि बारबाय सिदा उथा माने जोङो फार्स्ट टाइम लोगोनाव एसे लोंबाय टेक्से बिसे लोंदो आरोना दा सा न'थामाव जाबाय आगोनफ्रावनो हाबबाय टेक मोनथाम लोंदो आरो लोंलिया सारि पेक जाबाय सारि पेक जाबाय बैसागोनि जाबाय सारि पेक माने बैसागोनानै एसे लोंनांगौ आरो इन्जय खालामनांगौ ओके गोबां नङा आरोना ओके टेक मोनथाम लोंबाय जाबाय आरो इउट्युबाव फैगोन दे बेखिनिया बढिया थ' लोगोफोर बिथांमोना रंजागासिनो दङ पूरा बैसागोनि सेंग्राफ्रा लाजिया थाराव सना रावखौबो लाजिया आं आदायाबो जोंनि आगैयाबो जोंनि सना रावखौबो लाजिया सना रावखौबो माने हामा मोना गाज्रि मोना बैसागो बोथोरनि नामाव माने गान सिंगार दङ ना गानखौ एसेबां मोजां रोङा आरोना गाराङाबो एसेबो गोसोआवबो गैया ओंखायनो ससे आरोना गाज्रि मोना बरिया थेंक इउ गुबैखौ लोङो जोङो गल'खौ नेगासिनो दं बिथांमोना ओइ गल'आलाय गल'आ गल' दे बिथांमोना गल' बेला बे गल'आ बे फिसा न' ओइ सोरखौ नेदो ओइ बेगनाव सोरखौ नेदो गल'खौ नेदो गल'आलाय मा गल'आ बोरै बेला गल' ओइ बेसनाव हेपि बैसागो थु गल' हानाव
गामिनि सेंग्राफोरा दिनथु मोसाबाय बयनावबो हाबबाय नै दायो धनन्जय पुलिस लाना हाबफैदोंमोन बेसेरा जोंजों एन्जय खालामफानो मोनासै डिउटि दनो थांबाय दहायनो ओइ नाय जों बिसानाव फैदों ओंखारबोबाय बिसानिफ्राय पुरा एन्जय कुलेन्डार दङ पुरा एन्जय खालामबायना दिनै एकदम फैसानि हेपि यस बिदि राजिब ओइ राजिब फंबाय मा जाखो कन्ट्रल योरसेल्फ यस तो ada हेपि बैसागो नोङो ब्लक फुटबल बन्द खालाम ओमफ्राय खाम दामगोन ब्रा नै बाना लाखादो गरफा राउथेरसि